टाउन जाबाय लोगोफोर बेनिफ्राय स्टार्ट पार्टियाव सोलिगासिनो
जाबाय नामा हटेला बन्द जायाखै पार्सेल सोलिगासिनो दङ मा हटेललै हटेलनि नामा खान्डारबार बबे जायगायाव थायो आं माइसुराव दङ दायो दिनैनिफ्राय खारखु सोलिबाय माने गामिनिफ्राय सोरबाफोर फैनांगौ गोनां दंब्ला फैयैआनो साबसिनसो बायदि मोनबाय आं बिनिफ्राय बांसिनसो जाबावसिगोन लकडाउना माला फैगोन दैज्लांनि सिगां बा दैज्लां बायनासो थांनाय जागोन न'आवहाय दाथ' बन्द जाजोबखाबाय गासिबो साननै सप्तायाव साननै बन्द सुनिबार देवबार खारखु सोलिगासिनो दा सम दिनैनिफ्राय आरो फ्राय 17 थारिखनिफ्राय फुल लकडाउन होननाय खोनादों ओरैनो सोलिसाबगासिनो दङ माथो उफायबाव खामानियावबो दसे मबाइल दैलानो दाय जायोलै खनले मालायनि थाखा जानायनि जाहैबाय दा माथो खालामबावनाय भिडिअ बानायनोबो समबो गैला आरो दालाय बेरायनोसो मोनबावनाय नंलाय लकडाउन जाबाय सोरबा गामिनिफ्राय फैनांगौ गोनां दङब्ला फैयैआ साबसिन जासिगोनलै नोंथांनि थाखाय नङाब्ला उनावहाय एसे थाखा फैसाफोर सर्ट जाफैला खस्थ' जागोन सिगांनि बायदि दाथ' जेबो नङा ओमफ्राय भेक्सिन सार्टिफिकेट देखायनाया गोनांथार भेक्सिन लाबाय ना लायाखै आं लाबाय आनजाफार हटेला माबायदि सोलिनानै दं आं दाख्लै थांदोंमोन रुमावहाय थांदोंमोन माने आं हटेलावथ' हाबहैद्रायाखिसै ससेल' हाबहैनानैहाय बिराद माबाबाय आनजाफार हटेलनि रुमा एकदमबारे गिसावल' मोनामजोबखासै लोगोफोर बे आन्टि थुरसि सुग्रा थोरसि सुयो लाइट मोजां अभी लोग देख रहे हैं कौन देख रहा है पब्लिक फेसबुक में कमेंट नोंसिना बन्द जाब्ला जोंनाव फै जोंना बन्द जाया पार्सेल सोलिबाय थागोन ओमफ्राय खामानिया बिदिनो स्टाफनि मानसिजोंहाय रानलायो माने दिनैहाय खावसेया सुथि गाबोन खावसेया फैसिगोनलाय जोंनि सुथिसोलाय गाबोन बिदि आरोखि साननैयावहाय भिडिअ बानायबाय थानोबो सम मोनैखाय एखायनो दसे खामानियाव थानानैब्लाबो लाइभ होनोसै होननानै फैबाय दसे नायसै दादा नार्जारी दाखुमथार माथो माया दाखुम जाखोलै साफा दोननांगौलै बिफांखौबो दा रायजोबलाय नङाला मटन बिरयानी मटन बिरयानी में कितना पीस देते हैं? दो पीस है
मेरा ठीक ठाक बनाना अच्छा, चाहिए पार्सल में ना हाँ मुझे ना समझा छोटा वाला बड़ा वाला हाँ अच्छा वाला हाँ ये अच्छा बाहर उधर ही है ना बॉक्स उधर ही है हाँ अच्छा fish किधर है इसी नहीं मिल रहा है ये रंगी है ना क्या है ये साइड से निकालना है और पूरा इतना गर्मी है इतना छोटा पीस है Kita fish dekat mana berani? वो फिश No fish. Antara itu. Wih, aku saya kondom semua kalau itu. Harika gravy. Sambal dekat. This sambal. दाल बोलते दाल Dah. दसे सम रायज्लायनानै दोननोसै सोरखौनो गुड इभिनिं जिबि ब्लग Cuk dong. Surala. चाउमिन नार्जारी दं Kalau surala. आरसिरा हेलौ ब्र बन्द जासिगोन ना कर'ना भाइरासनि औ जासिगोनानो जाहैबाय माथो उफायबाव जाबायानो होनजासै साननै शनिबार देवबार हमैहाय भेक्सिन थुदों होनना खोनादों दिनैहाय पुलिसफोरखौ लामायावहाय ओंखारलाबायनो हायाखै जोंलाय पार्सेल सोलिबाय थागोन खुनुरोखोम मबाइल गंसेनि खामायनो हाब्लानो जाबायलै बाल घन्टा आसाम boybw Khairabaari ada. खैराबारि माने Khairabaariनिफ्राय बबेयाव? क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो नामा? है नङा. माथो गोलैयो? उदालगुरि. चिरां नोंसिनि दिनसैलै आसामाव आरो चिरां बेराय ब्लग बानायबायनो आंहालाय गैया जेलखानायाव जोबजाबाय जेलखानायाव बुलाय सोलाय थाबाय था फागला आयौ सियारबो लानानै जिरायनो मोना जाहैबाय आथिं बुंजोबबाय दा बहा दङ आरो आङो माइसुराव दङ माइसुर Asam boybw. आरो चिरां आंबो लानोसै बाजिखौ. बिजिखौ ना बाजिखौ बिजिखौसो बेयो. जिबि ब्लग लोगोआ बेखाय हरलाय बावाखै बियो साननैसोल' जादों फासटारावसो फैदों. आंजों लेंहरजानानै साननैसोल' जादों इयो फैनानै फासटारावसो फैदों. साननैल'सो डिउटि जइन जादों जों दिनै सुटिबावसो. कमेन्टखौ नायनोला रेक्लामाव नाय खिलिनांगौ नायबाय थानां सोर फैयो. आं बे दैखौ गारना लागोन
जाबाय लाबायगोनलाय आरो चिरां आंबो चिरांनिनो ब्र जेबि ब्लग चिरांनिनोखा आंबो खामानिया आं इण्डियान थान्दुरि रान्दानसो सोलिना लायो खामानियानो दिनैहाय सुटि होदों आं थानाय बे खथाया माबा चाइनिस कान्ट्रिया आसाम बोयब्ल नोंसोर बहानि जाखो चिरांनिजों गामिया आलदा आलदा सानैबो चिराङानो आंना सेबास्टियान बरगयारि होनो आरो चिरां ओरैजिना नार्जारि मा खामानियाव दादा आन्टी गान्दा मार्केट बोनो होटल मावबायबो आन्टियाबो जोंजों बिसिना काउन्टार आलदा जोंनि काउन्टार आलदा आं दा क्रिस्टियानाव दङ थान्दुरियाव ओमफ्राय इण्डियानाव मावनांगौ जायो मोननै मानसि गैजोबाना होनब्लाबो दिनैहाय लकडाउन होनायखाय सुटि होदों आरोना सासे दंफैयो आंनि सेफ दंफैयो मास्टार मेडिसिन पूरा तबेला भर के बिरयानी में मटन क्यों नहीं Bengjlai I love you माला फैगोन न'आव ब्र थांनायाथ' आं दा थाङामोन लकडाउना मा जायो जेबो जाथाराबा थांनांगोन उफाय गैया नायनोसै माबोरै सोलियो लकडाउना जायगाफ्रालाय थानो मोजांमोन माइसुरावहाय गरमबो जाया मिडियामनि आरो जेबि ब्लग बर'नि मेथाइ खनहरदो एसे रेस्टुरेन्ट सिङावसो दङ किटचेन सिङाव मेथाइथ' खननो हाजोबनाय नङा ओरैहाय कास्टमार सिङाव थाफैयोला एसे उसुबिदा जाहैयोना आरो चिरां जारलालैनो संसाराव नंगौथ' आरो जारलायानो माथो खालामनो आसामाव दा माबोरै सोलिदों कर'ना भाइरासआ बेनिफ्राय आसामाव लकडाउन जाबाय आसामावबो लकडाउन सोलिबायना आं दा नैबे थानायावहाय दिनै गाबोनल' फुल लकडाउननो ओमफ्राय समबारनिफ्राय खुलिफिनगोन होनदोंमोन माबोरै जायो नायनोसै आं
आंथ' दिनै सिटियाव दङ बेंग्लायनो डिउटि नालाय माथोनिफ्रायनो पार्सेल फैदों ओंखायनो पार्सेल खालामना हरना दङ खामानियालाय गावनि नङामोन ब्रेकआव दंहैयो नालाय बे खामानि मावग्राया दा मावस'ना होनांदों आरो Jabai निकालो क्या छोड़ यार मत क्या छोड़ भाई अरे निकल जाएगा सब आसामाव ल'दं जाबाय नो दिनैनिफ्राय आसामाव ल'दं सोलिबाय दिनैनिफ्राय सोलिबाय दिनैनिफ्राय आसामाव जेबो लकडाउन जाया थांनाय बोसोरनि बायदि स्टेप बाय स्टेप सब होगोन होनदों आसामाव बिदिनो जागोन फुरा लकडाउन सोलिनायलाय सोलिगोन दाबो बिदिनो जाना दङ डबल भेक्सिन लानाया एसेब्लाबो रेजेङो आरोखि ना हटेल रेस्टुरेन्टफ्रावबो हाबनाय मानाय थांलाय फैलाय खालामनाया गारि मथरावबो गोसोबायदि जागोन आरो ना ओमफ्राय जायफ्रा भेक्सिन लायाखै बिसोरल' एसे डिस्टार्ब जागोन भेक्सिन लायै मानसिफ्रा खामानि मावनो मोनले बे खामानि मावनानै हमजाबायोब्ला मालिकआ 25,000 फाइन बहायनांगौ माहाजोना नों जाय मालिकनाव खामानि मावदों नैबे मालिकआ खारनथ' स्टेटनि रुल्स जानानै दं दा बेखौलाय सिटि बर'खौलायफ्रा आयौ बिदि जाबाथाय गोदाव सोराव उरां फारां मोनलाबायोलै नायग्रा गैलै सयजनल'सो दोनदों बर' मेथाइ खनोनो बर' मेथाइ खननो दा बर' मेथाइ खननो नायग्रायानो गैया हनै बर'नि मेथाइ हरदो एसे होनदोंमोन जेबो नङा नोंनि खिफिनाया गिसंना डांस करना है आंटी इधर आ जाओ डांस करना है हेलो जी नमस्ते हाय नमस्ते जी siap ya किचन का मास्टर आं लानोसैलै ब्र उफाय गैला माखौ लानो ब्रा बिजिखौ लादो तुम्हारा लैंग्वेज में आ रहा है जी और वैक्सीन नहीं ले रहे बोल रहे अभी लेना पड़ेगा आंजों रायलायग्रोरा भेक्सिन लानायनि सिगां आर चिरां बिथांजों रायलायग्रो भेक्सिननि बिजिखौ ओरै खंखाय खंखै सिफायनानै थुगोन आं मा होनदों ओमफ्राय मोसानाय रायलाय मास्टारबावसो जोंनिफ्राय देरसिनबावसो फुराना ये 6-7 बोसोर फुराना जाबाय नोंसोरो जोंहा बे गोदान स्टाफना दंने दा दोननाङासैलै र' दाहाय कल खालामगोन आं माबायाव 6टानि एसे उनाव खालाम आं दा दोनथ'नोसैलाय बे 24 मिनिट जाबा हनै खालि पकेटआव नेटफ्राव थायो नामा इन्टारेस्टिं गेम गैयानो हैद दोननोसै जाला दे जागोन आं दोनथ'बाय इन्टारेस्टिं गैया बिदि लकडाउन जानानै गोसोआ खोमसि खोमसिसो मोनगासिनो दङ बन्द' जासिनो थांफिननांगोन ना मानो माबाहायनो खामानियालाय खोन्थाहरदोंआनो पार्सेलल' सोलिगासिनो दं जाहैदों ओमफ्राय जोंनिबो पार्सेलसो सोलिखादोरा
बड'लेण्डआव Diktonanya orang ada. आबसु Kalah nih orang saya masa दानि दावरावथार खामानि गैया मा गोदान आबसु आरो गोदान आफादबाथाय एक्सेप्ट खालामखालि आं Furana सामलायनो हायाखै गोदान फुरानाफोरखौनो सामलायलायनो हायाखै मिलायलायनो हायाखै गोदान आफाद बे गावबा गावनि उदैखौ नायनायनिसोलै बेफोरो ना एथ'ग्राब सामलायनो गैथारला फुरानायाव थानानै सामलायलानो जायोना लिडिं खालामहे हेड जानानै एबसुनि माबा गोदान आफाद दानायनि होननानै रागा जोंखांलायबाय आङो हायोब्लाबोनो हाबसननानै सिटनाखौ नों गोजौआव लानानैहाय दैदेनलां सालायलां होनब्लाथ' जायो आरो मा गोदान बे बिसिनि खायदायानो ओरैसो बोरै लिडार जानानै बोरै सोरखारनिफ्राय थाखा बुरना जानो हागोन बेबायदिसो खायदायानो गोदान बायथाय नमस्कार न' रेसपेक्ट बिदिलाय माथो मेरला जोंबो पार्टि गोदान दानो हायो सानैसो मानसि बुथुमनानै आंबो होमब्ला लावथाय दानस'ग्रा गुन्दा पार्टि दानोसैलै एकदम जायनि खिया न'आवहाय सांनियाव लावथाय नुयो एकदम दानस्रांलाबायबोजोबनाय सालाखौहाय लावथाय दानस'ग्रा गुन्दा पार्टि एकदम मैगं गोथां नुनाय मानि एवस्रांलाबायबोजोबनाय हिंसा भाबनि गुन्दा औ मालायनि हिंसा खालामग्रा गुन्दा पार्टि घन्टा रिस्पेक्ट करने वाला नहीं जो भी नया पार्टी आएगा वो रिस्पेक्ट करने वाला से नहीं घंटा Broni nema mama nem mandaya channel nuga senuga बेनोथ' आंनिखौ सोंदोंना बेनिखौ सोंदों आंनिलाय चेनेल नामाखा आंनिखौल'सो मिथिनाय नङा सेबास्टियान बरगयारि नङा जोंनि बर' हारियाव मा जालांखोथाय माबा गोदान आफाद जोनोम जाबाय थायो जोराबो फाग्लासो गुड इभिनिं ब्र हेपि निउ इयार इन इन्जय खालामनानैथ' जेबो चान्स मोनासो जासिगोन लामायावबो ओंखारलांनो हायाना मेगना मोखि दंलै मोजां नुवाखै बे जोंनि बर'नि माखासे सानखांथि फैबाय थानाय बेफोरखौ माला जोबोसो नुगासिनो दं रावबो दा फोथाय रायजो राजाफ्रा बेबायदि सोरबा एसे रोंगौथि रोंबायब्ला सोरबा एसे सालायनो रोंबायब्ला माने बैनि लिडारनि सिङावहाय थानानै जानो बायो जोंनि बर'आ सासे लिडारनि सिङाव थानानै जानो बायो माने गावबा गाव लिडार जानो लुबैयो बेबायदि दं आरोखि दुनाय दं गावबा गावखौनो गाव आं बिनिफ्राय रोंसिनलै आं लिडार जाहैनोसै नै बेफोरबायदि दुनाय दं जोंनि बर'नावहाय बेखायनो आलदा गोदान पार्टि जोनोम खालामबाय थायो माइदांस्रि बसुमतारी ओंख्रिया माबासोमोन दालि ओमफ्राय मा बुस्थु होदेरनानैमोनथाय साम्बार होनना बुङो सोर नामा सोर दानानैलाय एबसु गोदाननि प्रेसिडेन्ट नालाय आं चिलि चिकेन बानायनानै जादों आरो बे रांनि लब गोजा फांलब थाखानि लब बोरैदि सोरखारनि थाखाखौ बुरनानै जानो मोनगोन बेफोरनिसो बिसिनि पार्टि दानाया हारिनि थाखाय रावबो नांग्रा गैलिया जोंनि बर'आवहाय सिदा खोथाखा ओरैनो रायजो राजा जाम्बा जाम्बिखौ थगायो नै आं देरहाला मावगोन नै ओरै मावगोन आं ओरै मावगोन हनै देहाखांबाय बर' हारिनि नाम लानानैहाय देहालांबाय बबना खिफुदा फोथायनाय गैले आं पलिटिकेलानो होन मायानो होन मेगनाव नुनो सानदों आङो रावखौबो रावनिबो माबा फोथायनाय गैले दानि पार्टिनि मानसिफोरानो होन मा जोंनि आफादनि मानसिफ्रानो होन माखासे सैथो खोथाखौ सिखोमाजोबग्रा जाबायलै नंखाय खोथाखौसो पाब्लिकनि सिगाङाव रायजोनि सिगाङाव फोरमायो सैथोआ बबेजों थांदों बेखौहाय सिखोमानानै आन्दोआव दोनो बिदिसो दा बायदियाव जों बायदिया माबा इलेक्सन दारायला केन्डिडेट गसंला माबा
बर'खौ नांगौ जाखोरा मानसि डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट आंनि डिस्ट्रिक्टआ चिरां माइदांस्रि आंबो चिरां गामिया आलदा आलदा गामिल' आलदा आलदा जोंनिया पस्ट अफिस एखे डिस्ट्रिक्टबो एखे गामिल' आलदा गोजोनपुरि नर्थ लावख्रिगुरि आं बे गोजोनपुरि गामिनि आरो गोजोनपुरि होननायावहाय सानदो बङाइगाव गोजोनपुरि आरो चिरां जिल्लानि सिङाव गोजोनपुरि दं मोननै दंलै गोजोनपुरि मोननै मोनथाम दं गोजोनपुरि चिरां जिल्लानि सिङाव लाइमुथिथिंबो दं मोनसे दान्दिसे माबा आबसु गोदान आबसु आफादनानै रागासो फोजोंलाय लांबायलाय आंखौहाय खर'आ जालांदों बर'फ्रानो फिरफिर मोनलायखायो आङो बै बर' हारिनि पार्टि गोदाननि होनबायथाय रागायानो क्वालिफिकेसन होननानै बुङोब्ला आं मा होनना खोन्थानो सानो आं फरायाखै होनजायो फ्रायानो 0%लै होमब्लाबो जों बुजियो मथा मोनसे बुंनो थाङोब्ला आं रमान फरायनानैसो दा खौरां बायदिसिना नायनो हायो आरोना दा बेबायदि अबस्था दं नर्मालाव ओंजोमाबो जानो हागौ मालाबानि समावसो आं ट्राइ खोन्थागोन दिनै आं बे पार्टि गोदाननि खोथा रायखांबाय ओरैबायदि जोंखावना मोनला ओरैसो सानो आं मोनला साला सि बुनाय बायदि आथिङाव हमनानैसो बुलाबायगोन आं ओरैहाय थाङा बिदि पार्टि गोदाननि खोथा सावरायबाय गोलोमजोबलायबाय खर' दुंनानैनो दान्दिसे नर्मेलाव आयु गरम जाबायलै एडजास्ट लागायनांनायसै दा एडजास्ट लागायना गुदुं गुदुं गाबबायलाय जेबो सालु खालामाखै माने नर्मेलाव फैदो ब्र एसे कमेडि हरदो एबारनिफ्राय संहैबा पलिटिकेलनि मिटिं जादों होनबायथाय थाङा माथिं साला हौवा हिन्जाव बिसिनायाव जिरायना खायदावलायबाय था न'आवहाय खोन्थाखायो आं खामानि गैया बिदि पलिटिकेलनि मिटिंफ्राव गिदिङालासिनो जोबना बुङोब्ला दा नै जुखामफोर एवनानै जा आराम जिरायनानै जा सालाखौ हौवा हिन्जाव एदावलायबाय था न'खौहाय जमा दा बिदिसो मावनानै दं नै हारिनि थाखाय नांग्रा गैला जोंनि बर' रावबो बिथाङा साइन्टिस्टआव मास्टार मावग्रा गोजासै सोरलाय बे फंसे फंनै हारिनि खोथा सानबाय लिडार जानो मोनबाय दा गैले उदैया देरबाय मोनजाबाय बुरलामा बड'लेण्डआ बोरै थांखो गैले औ श्रीरामपुर गेटआव थाबायलै आदा होननाया जानोसै आं दा चाइनिसाव चाइनिसलायनो थान्दुरि ओमफ्राय इण्डियानावहाय राउन्डाउन सोलिनानै दं खामानिया मानसि गैयिनि थाखाय मा डिस्ट्रिक्ट बसुमतारी मनि जाखो मा डिस्ट्रिक्टनि अन्ना खोन्थाहरलाय बेबायदि सिखा गुलदुमा लानानैसो होसोनो गोसो जायो आं बिदि ब्रेंसर मानसिफोरखौहाय माबा पार्टि गोदान दाग्रा मानसिफोरखौहाय सिखा गुलदुमा लानानैसो होसोदलाबायनो लुबैयो आं तुरुन बसुमतारी खबरा दासान्दि एसे मोजाङानो ओमफ्राय बुंनो थाङोब्ला लकडाउन सोलिबायनो दिनैनिफ्राय दिनै गाबोनफोरा लकडाउन होदों माइदांस्रि बसुमतारी बाक्सा मा जायगा बाक्सायावथ' आं थांखांबायानो बेनिफ्राय थांला बाक्सायाव सप्तानै थाहैनायदों माखासे खुरमाफोर दंलै आंनिया बाक्सायाव सप्तानै थाहैगोन आं बोरैमाखाया बबेसिम जायो आं गामिनि नामखौ मिथिया आं दाबो गारिजोंबो सिदा थांदों ओंखारनानै बेरायाखै बाक्सायाव ममे थांखो सिदा बै माबायावबो थांना फैदों दाखालि मानासावबो थांना फैदों
Oi, tak tak. Nih, light na beri gua jalan baik. Rupo ini baru jaya, madan sri baru makan ya. Rupo hiu thang kau memang bakso kan. Sampai nongol tuh kan mak kacang dia marketan parla sekat, sangat harum. Kau bodo mulai berapa bodo sana ni kan? Oi, dia sih tuh dia. Dia mati. Ibu dia, tak kenal ini. Forget mencilum budang. Bu dia. Sabun kau dikai dengan. Oi, beb sah sabun kau. Ina mah pound. Sah kami ngalah puas sabun aku bayar. Borma tu barbar lain nasi lain ini ya. Baru makan ya. Sah kami ngalah zero lagi sabun nak. Sabun Sabun apa ini bayar? Terus kerja sudah. Konroding jadi berapa? Konses kani sabun nak. Bak marah mana? Bak marah ngau borma. Ya, boro mayo kan karena ni Borma tu barbare lain ngau lagi dah. anggap pos halan tu boro. Mau Roman. Dah jadi kaman gak ada undung ni. Aing tu suci bausa, umrah ni bini duit dah. Boro mayo hai mama dong nang kita lang be hasura paikna kalau kita nak geleng. Mana yang tanggung dan lagi. Tu nani has tu nama nama. Boro mayo hai hasura ba na semula kentau ni dengan yang sebab semula jangan. Prinsipnya jangan hak beli yang ku boro masih nalong. Kotlehไปbodo len kiri-kiri religion plan yang gandeng manaท่านหาว่าเดิน Anya ni apa borma beri makan ini kan. Berapa mau bisa jadi apa itu mesti ada semua. Ani kemana jauh? Mungkin Burma itu ngeri kan kanแต่dia sokiyo kan. Dia susket baik lah dengan sokiyo aja. Mujang ali dok. Ah sampai nak tanggal lah apa? Tang saya pun mujang. Dah dia lah mati jiku lah lah macam ke. Semua jiran lah macam yang ni. Parla. Semua jiran yang macam paral siapa kan. Dah dia lah macam mana ni. Berna sini kita sikit sunang putih. Berang yang ni. Kini enggak, kita nak macam Lockdown ni mana macam apa kena kong? Kena oleh ke nang dosia. Dah dia kau ada dingin macam sama menang. Alaron. JB blog alaron ro, kongen ro. Alayaron. Maidan Sri Bosumatari Nasra Sirsaba. जों itu dah न'आवहाय आइ दं आफा दं ओमफ्राय रावबो गैया आंबो दा बाहेरावसो दं नै बिनानाव दंमोन हाबा जाहैबाय दा जों आफाजोंल' थायो आरोना न'आवहाय आंबो दा बाहेरावसो दं नै आलायारन खनमासिगोन सोर साबेसे आलायारन खनजानो लुबैयो कमेन्ट खालामलाय Antininya Nini Kamsin Barin nak apa ni karena dah macam nama lagi
आलाराव साबेसे खननानै लुबैयो आलायारन होनबायथाय आंनिया हागा दै गलाजोबखायो मेथाइ खनबायथाय बांसिन मानसि खननो हाखादों आरो आलायारन मेथाइखौहाय गबायथाय गोदोनायाव मा थाबथानानै दं मा थाबथाना गैया साफा जालाजोबखायो फारसेनिफ्राय ओरैबायदि गोब्राखाना फैलाव बिखायाव माबोरै होनदोंमोनलाय आलायारन गदोबायथाय गारामायानो आंथ' खननो हायाखै गगा मोननानै दंना मानसियाबो फैलाव बिखायाव खोमसि हरनि सानजाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ कमेन्ट होनानै मिनिग्रोबाय जाखायालै आलायारन गनो हायालै सुथिबो अखा मेसि बारा बारलांबाय बिफांनि दालायाव दाउआ गाबबाय सानजाव खोराङाव सोराङा नुजाबोगौ फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन र' एबार नेक्स्ट टाइम सुटियावहाय बै माबा हाजोआव थांनानै मोख्राखौ प्रेंक खालामहैगोन जों मोख्रानि प्रेंक खालामहैगोन एबार भिडिअ'आवहाय लाबोगोन जागोन माबा बै स्टार्ट खालाम दे कमेन्ट स्टार्ट खालाम माबोरै खालामनानै मोख्राखौ प्रेंक खालामहैगोन जों लबारनि जिबौ बायना लांनोसै थालिरनाव खाबथानानै मोख्रानो होगोन माबायदि रिएक्सन जायो नायनोसै मोख्राखौ सामोन्दैयाव एबाराव सामोन्दै हाजोआवहाय दाख्लै दै बथल गंनै सेना लोंदां बेखौ सिफियाव बाथाब बाथाब बाखोखाय बिफुङावनो मोसानि फुथुला मोनसे लांगोन ओमफ्राय लबारनि जिबौ लांगोन मोनसे मोसानि फुथुलायाथ' जोबखादांलै बिदि बायनो हानांगौ बिदि लांनोसै ओमफ्राय खाख्लबनानै ओरै लांखानोसै रा थालिरना रेडि रेडि आं सिफियाव खाना लानोसै नों केमेरामेन जादो आं सुनिबारावसो मोनहैसिगोन आं सुटियानो समान सुटि मोनगोन ना मोना बेसोरसै खोथाया बिनायसै सुटि जासिगोन कमेन्ट समाव फराय आदा कमेन्ट स्टार्ट खालाम दे फरायगोन दे बेबो बाक्सानि बायदि मोनदों आं बेखौबो थुरुना औ होस 1 घन्टा जानोसै हनै माइदांस्रि बेसे जाखो आंनि डेन्जार जाबाय मिथिबाय आं नोंसोरनि बिफासो जानो सोंबाय दां बैसोआ ओरैबायदि आं माबाल'सो 24 रानिंल'सो आं 24 आं 33 रानिं बिथांनि बैसोआ ओइ मेगना आं नुयो आंखौ 33 रानिं बायदि नुयो नोंथांमोना कमेन्ट खालामलाय आंखौ आंनि बैसोखौ मेगना आंनिया उन्दुनानै सिखांनाया बुथे बुथे नुजोबो नङा ब्र' आं नुनाय मोन्दों उन्दुनानै सिखांग्राना आं मोखांबो सुबोआखै उन्दुना ओरैनो फैदों मोनदोंना खाथियावनो रुमा खाथियावनो आंबो बेंगलराव दं आदा मा जायगा थुरुन दाखालि मानसिफोर ज'आ आंखौ हाबहोबावाखैरा नै बे मेगना आंनि बिदि बुयोना नै नों जौ लोङाखैदों दा होननायालाय आंखौहाय
हाबो बावाखैरा जेब्ला खुगाखौ मुरि होयो होनब्लासो थांदो होनना हगारबावो आंहा ब्लक खालामनोसो थांदों सिरियाखानायावहाय जौ लोंदोंना हगारहरना गोरांखौ सिङाव मेगनाव बुनाय नुबायना बै समाव भिडिअ'आ मोननै मोनथाम थाबमान दंमोन आंनिया हरफा एडिटिं खालाम फाग्ला नुवा माथिंनो मेगना बुलु बुलु जानायसै सानाव बारा नङा उन्दुनांसिगोन दाथ' आङो मेरा चाकू खराब हो जाता है पूरा उधर पूरा टेबल लोहा का है उधर जाके कटिंग बोर्ड भी नहीं लेगा ठक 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 मारेगा मेरा चाकू पूरा धार चला जाता है कमल हिट खननायनिमोन नामा इयो गोसोआ गोसोनि थाखाय लननाया पुराना बायखौलै कमल हिटरा पुराना कमल बेनि सिगांनो ओंखारदों बे मेथाइआ कमल एक्टरा दा नालै दानि नंलै पुरानासोना कमल एक्टरा थैबाय दा मिन्थिया केन्सारजों थैबाय दा कमल ना सोरबा थैबाय कमल नङा दांलै दिल्ली मानसि थैदों कमलखौसो होनफ्लांदों आं हाब खोबसिजों माथो सान मोदां फैदों गोसोआ गोसोनि थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' सेस हाब्रु जिजों सिथर सुनांगौ जाबाय हरथा रोटी नान कुलचा माइदानस्रि बर' इउटुबाव पेमेन्ट मोनबाय ना मोनाखै मोनबाय सोर महादेबफोरा खोन्थानो हायालै इउटुबाव पेमेन्ट मोननायखौ डिसेबल जागोन मोजां मोनथिसो मबाइल नाम्बारखौनो देखायहरलेरा दाना इउटुबा मबाइल नाम्बारखौब्लाबो खमाय नङा बेट्समेन ससु बेट्समेन ससु मेनसु bangsanya nama SL Korea Gaming bangsa na udah boleh kitchen ko इससे नहीं नंबर देखे होंगे बस ये सिलंगे 나 비대가 탁나 지금 살아서 그냥 가만히 야 지금 가게 플라 Đây nữa.
खथाम नायो र अभी तक नैबे आंनि कन्ट्राक्टआ बे इण्डियानिया ओरैहाय नै बेसिम इण्डियानि खामानि ओमफ्राय नै ओरैहाय बेयाव थांदो सोलियो आरोखि नै बे थांदो सोलियो दा बे मोननैयावबो बेयावबो बेयाव ओरैहाय बे खथा मोनसेयाव आं मावनांगौ जायो आरोना जानोब्ला नै बेदर मादानस्ट्रि बाय बाय ब्रमोन दे ओरैबो दंजोबोमोन नै लकडाउन होदोंहाय जेबो माबा बिजि जायाखै डिउटिया बेनिखायनो सुटि होदों न'खौ साब्रैल'सै नै साथाम सानै सासे साब्रै साबा सय सात आठ नय 10 साथामल'सै एक घन्टा जानोसै एक घन्टा जासिगोन जेबोखौ देखायनो नङासिनो क्या खाना थे ओरैबायदि नुगोन बाहेरायाव नै बेयावहाय ट्रेभेल खालामग्राफोर थाफैयो बेरायग्राफोर माबा गेस्ट हाउस ओमफ्राय पार्टि हल दं बेयाव ओमफ्राय जोंनि रेस्टुरेन्टआ नै बेबायदि नुगोन मोनायाव जोबथा समायना मोनायाव जोबथा समायना बेनो नै रेस्टुरेन्ट नामा रेस्टुरेन्ट नैबेयाव शर्मा मोनजागोन बेयावहाय शर्मा सावगोन बेयावहाय मा खालामो नैबेयाव जुइस काउन्टार बियो जुइस काउन्टार जोबथा गिदिरलै बेजों हाननानै लांबाय वेटारफ्रा जुइसखौ बे जुइस काउन्टार फिथाइ सामथाइनिबो मोनलोंजोबगोन दोनबाय लोगोफोर बेयावनो रावबो नायग्रा गैला ओंखायनो दोनबाय दा बेयावनो बिदाय लाबाय नोंथांजोंहाय बेनो मेन रड जाहैबाय दिनैनिफ्राय जाबाय लकडाउन आंबो बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय जा गोबाव जाबाय 1 घन्टा जाबाय नै लाइभआनो रावबो गैयालाबो आङो ओरैजों खुलाना बेजों हाबनायसैलै बे जोंनि रेस्टुरेन्ट सबबो जायो ओमफ्राय नै ओरैहाय आलदा मालिकनि जाहैबाय बेयाव पार्टि हलबो दं गोजौआवबो पार्टि हल दं आं ओरै हाबनायसै नै ओरै लकसो ओरै लकलै ओरै खेवाखै लकडाउनखाय नै वाव लबारनि ना जिउ गोनांब्रा नालाय लबार जाखोना जिउ गोनां जाखोब्रा
ओइ ना बारलिसो बेलाय नै माइरिबो ना गुबैलै नै बे बारलि बारलि ना मा ना होनोखौलाय बारलि साइज नुदों बिबार थांना थाङो जानो हाया नोङो बारलि साइजखौ मा ना होनोमोनलाय रा हांखास नैबेलाय मा नैबे दस्रा मडेललाय नाया आया नैबे दस्रा मडेललाय मा ना होनो मेगन बेरगौनो बे मैला जाबाय ग्लास आंला मोजां नुगौमोन आं नायसनबावाखै बबायदि दङ आरो आग्लासो दोनथ'नोसै लोगोफोर फैलाव बिखायाव मालाबा मोजां देखायगोन आं ब्लगाव